Hai, Niba. Oh, hi Degarsin. Bunglai mani mehurau. Songali ni. Songali. Logo मोनबाय गाहामानो जाबाय. बुंलाय दाना बहा जिरायहैनो? हटेल ना? हटेलाव साबजानाय नङा. गाखोदे बिदिला. Degarsin बै गोजावनाय लेखानि नावखौ नाहरनायसै. नुहुरबाय. बे नावा जेरै लोरगि गैयैनि बानाय बारजों जेरै थांहां फैहां थिक बिब्दिनो थौले गोसोनि मोजां मोननाया. नोंखौ आं बबे रावजों फोथायहोनो हाबावनो आं सना? नों फोथायसना? नोंनो आंनि लक्ष्मी सरस्वती, नोंनो आंनि बिहुला साबित्री. देगारसिं आं जुदि लक्ष्मी सरस्वतीब्ला नोंबो ब्रह्मा विष्णु जानांगोन आरो आं जुदि बिहुला साबित्रीब्ला नोंबो सयतबान लखिन्दार जानांगोन. हागोन दा जानो? नों मिथिगौ देगारसिं आदानि आं नायल' जायल' सासेल' बिनानाव आंखौ मोननो लुबैब्ला नोङो आदानि अनजानाय जानांगोन. मानो थख्रबखो? मालायथ' बुङाखै गावनिसो. How sweet, your darling. नै माथो हारसिं होननायालाय फै हराव माखौ एथ' मोजां उन्दुथारो फालाय हासुवामे सिमांनि दिस्ट्राबावनो मेगन मोदै जालायथारो सार. मा सिमां नुयो फालाय? आं लाजियो सार. खिन्था जालाय बेबा मा सिमां नुयो? हाबा जालायलायनायखौल' बांसिन नुयो सार. बेसेल'थ' बेसाफ्राबो बिदिखौल' नुयो नामा सार? बेसा नङा बेसेलर. इंराजियाव हाबा जायैफोरखौ बेसेलर होनो. बिदिब्ला आंबो बेसेलार ना सार. Songali आंनि अनजालि बाजै. मानि एफा खुसि निबा? आंनि अनजालि बिनानावहा मानो एफा खुसि नैबेनावसो. जोंनि BA एग्जामनि रिजाल्टआ ओंखारबाय बाजै. आरो अनजालि बिनानावा फार्स्ट क्लास पास जाबावबाय. नेबासि सना नोंथ' BA फार्स्ट क्लास पास जाबाय नाथाय आं आन्डार HS मा खालामनो सना आङो बे खेबावबो फेल मारिबावबाय. नाथाय बिब्दि होनानै नों आंखौ दामुगै सना आंखौ दाजोगार. जुदि आंखौ जोगारोब्ला नोंखौ नायगार देगारजों. आदा आं मास्टार डिग्री लानानै कलेजनि लेक्चारार जानो जोबोद गोसो. मानो जाया जाथारनांगौ. हमनानै ला नोंनि एडमिसना फाक्का. आदा नों बेसे अनसुला. हे सोर बिदि अनलायनाया अराय जोरबाय थाथों. आयै मा एसे समायना सिखिरि होमबा. ओइ नै बे दाबखा बुदां
नार्जारिनि न'आ बबे? आं मिन्थिया जारु नालाय नामालाय माथो आं मिन्थिया नोंनि मुङा मा मुङा दा? आं खिन्थानो जि लाजियो लाजिबा खाजि गोमायो खिन्थाना आं लाजियो होनबाय खिन्थाना खिन्थायाबा आं दानो थांगोनसो दा थांब्रा खिन्थादोना आंनि मुङा ए नोंनि मुङा ओहोहोसो नामा? हैद नङालै मा माथो खिन्थादोना खिन्थानोसै खैना आयौ माथो नों आंनि मुंखौ मिथिखागौलाय सुवामे मा नोंबो आंनि मुंखौ मिथिखागौ खैना सुवामे खैना सुवामे खैना हाबाब आगै जिरख'नाय रुख'नाय अमा सैनाय मा इसे मोजांबा नोङो नंगौना आदा नंथारगौ सना नंगौ खोनासं आगै दाबादियाव नों आंखौ हाबा लायोब्ला जि आराम आथिं सोमाव सोमाव नोंखौ जाहोथारगोन आङो हाबा बिदिबालाय खम गोदै जानाय नङा जोंनि रायजो जानाया मानो गोदै जाहा जानो मुङानो आंनिया मेथाइखा ए बिनिखायनोसो रावाबो जि गोदै नोंना माथो मोजां मोननाया नंखाय फावथिना गेलेनाय नङा दे गारसिं बियो मोनसे अमृत जायखौ मोनजायोब्ला थैनो रोङै अमर जायो बे अमृतखौ मोनजानानैनो मोदायफ्रा थैनो रोङै जादों आरो बे अमृतनि थाखायनो असुरफ्रा मोदायफोरनि अराय सुथुर आरो बे अमृतनि समान मोजां मोननायखौ बाहायनो रोङाब्ला बेनो बिसनि अमृत जानो हागौ दे गारसिं जायखौ जायोब्ला थैयो बाह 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 बेसे गोथाव डायलग गुलिमार डार्लिं दादां नों आंखौ मुगैयो आं नोंनि बे आखाइखौ जाय आखाइजों बे बैसोआव नों दैनाङा माने इसिबां रागा जोंनांगौ निबासि माय हार्ट मेरि जान दा बुं आंखौ दा फुस्लाय आंनि थाखाय नों बिखायाव इसिबां अननाय दंब्ला नों मानो दिनै बिब्दि आं मा जाखो आंनि गोरोन्थिया मा गावनि बिखुंखौ जेरै गाव नुवा बिब्दिनो गाव गावनि गोरोन्थिखौ गाव नुवा नुयो मालायासो देगारसिं दाबो सम दङ नों नोंनि बे आखुखौ सोलाय आं मा आखुनि दिखौ डार्लिं नों मिथिगौ देगारसिं सोलोंथाइ गैयाबा मुलुगा खोमसि बे सोरांनि सेरेगा बिजाबखौ दैनानै सोलाय नों दैयो मदेरानि ग्लास केन्सारनि मुलि सिगारेट बास थोबाय सालाय लावद्रायबाय नोंनोथ' लावोथ' देगारसिं नोंनि सायाव बुंनो आंहा गोबां मोन्थाय दङ मानोना बे मोन्थायखौ नोंनो आंनो होदों खोनासं देगारसिं नों जुदि बोसोरफ्रामबो आन्जादाव फेल जाबाय थायोब्ला बेनोथ' आंनि जौ सिगारेट सोबनायनि जाहोन डार्लिं नों मानो एसेबो बुजिया बुजिनानैनो आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंनांदों देगारसिं खोनासं देगारसिं नों जुदि नोंनि बे गाज्रि हुदाखौ नागाराब्ला दिनैनिफ्राय आंखौ लोगो हमनो दा नाजासै निबा प्लिज डार्लिं दसे गसं द' निबा प्लिज निबा प्लिज निबा देगारसिं नों थारैनो आंनि हान्जायाव हाबफैबायब्ला खोनासं बे हान्जानि थांखिया रायजोनि रांजाखर मन्त्रि एमएलए एमपि आरो गोरिबनि थै सोबग्रा मावफावरिफोरनिफ्राय रां बिख' निखावरि सुबुंफोरनो मदद खालामनाय गथ' गथायनो सोलोंथाइ होनाय आरो दुखुथिया हिन्जावसा रान्दि दुखिफोरनो जि दाग्रा इन्डास्ट्रि खुलिनानै होनाय बेनिखायनो बे हान्जानि मुङा पभार्टी लिबारेशन फ्रन्ट खोनासं बे हान्जायाव हाबनायनि थांखिया गावनि
सोरबा जाथि दुश्मन एबा सुथुरनि सायाव गिदिर होखारनायनि असिलायै नङा जौ जुवा आरो हिन्जाव बे मोनथामा समाजनि बेरेखा बिनि खाथियाव जेब्लाबो दासाफि गोरा आं जुदि हानजानि संबिजितनि बेरेखा खामानि मावनानै हेव खालामोब्ला आंखौ नोङो फ्रन्टनि आदालताव बिसार सायनानै आंखौ नोङो जिउनि जोबथा साजा होनो हागोन गोरा सोगोमदाव खोरोमदाव बियो देगार सिं नोंसिनि गोदान लोगो खुख्रि सिं राइफल सिं नोंसोर बिमा मासेनि फिसा बादि सोलिनांगोन देगार सिं गोसोआव ला लागाम गैयै गरायखौ माब्लाबाबो दागाखो ब्रेक गैयै गारिखौ दासालाय दुखुनि बाथ्रा दिनै जोंनि माखासे गोरों गोराफ्रा गाव गावनि उदै देरनायखौल' नायालासे हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थांखि लायोमोनब्ला जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै हाखर दैखर हाग्रा बंग्रा थानांनाय नङामोन बिदिब्ला दिनै हामथ'बाय नोंसिनि गोदान लोगोखौ लानानै जिरायहैहोदो देगार सिं नों जाय लामानि सायखंजों हान्थिदों बे सायखङा गब्लं गोनांसो बे गब्लंजों नों माब्लाबा गाब्र'नानै बेहेरबारियाव गलांनो हागौ जाय बेहेरबारिनिफ्राय नों माब्लाबाबो सिखारफिननो हानाय नङा नों गोरोन्थि बुजिदों निबा जायनि दैदेननायाव आं दा दं बे दैदेनगिरिया नों आं बादि सासा बुसा मानसि नङा गमामायैनो बियो सासे निखावरिनि मोदाय गाइखेरा मालाबाबो गोसोम जानो हाया देगार सिं खैलाया मालाबाबो गुफुर जानो हाया निबा समा रावखौबो नेया नों आंखौ निमाहा होदो नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ हरनि सिमां होनानै साननानै लादो मोजां मोननायनि दावहायाव नों जेनबाय दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आंसै गुड बाय निबा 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 प्लिज प्लिज निबा दसे गसंथ' निबा निबा प्लिज दसे गसंथ' निबा नाय गोनां नायथार गोनां आंनि मुङा ओरैनो देगारसिं नङा Hey! Hey! Hello, Mr. Deimari. Hello. Please sit down. Okay. Daddy, ready? Ready? अहो देतसुं आंखाल गोनाङाव हामा सोरनि आंकोल मामि बे आंनि डेडि जायो बेनिफ्राय आं नोंखौ मामि जायो ओमफ्राय बेखौ सोरनिफ्राय आंकोल जायो मामि ए देतसुं नों जेबो जाथारबाय देनां मिन्थिगोन थां सना थां बाय मामि बाय डेडि बाय आंकोल Bye. माब्रै दं बाजै मोजां नोंहालाय नुनाय बादियैनोसै एकला बिर जिबन मानथो एकला बेरि थाबाय थानांगौ जाखो लोगो लादोना जुफिथ'वाखैलै बाजै साख्रि आवलाफ्रानो गोमायो मोनैखौसो गाब सानस्रि नों बिदि सावरायबाय थानो साहाफोर लायनो साया दुंखानाय दंखायो निबासि बे साया लुना लाबो दे नोंसोर जिरायथ'दो दे आगै सिमां आंहा ब्लेक कलेजाव वर्क एक्सपिरियेन्स क्लास दं ब्लेक कलेज खिलथिं खालथां सेनेने ब्र' थां हैदो थां बाजै नों हैदो थां आं लाजियो लाजिबा खाजि गोमायो जाम्बि मालाय CID इन्सपेक्टर लायबावसो थां बिदियावनो आन्दायो लोगफ्रा मिस्टार दैमारि सिस्टारा बेनो नोंथाङाथ' नुफेरनाय जायाखै खेबसेबो नेबासि बिथाङा CID इन्सपेक्टर मिस्टार सिमां दैमारि
어허, 하마 파우작시빌래. 다나 마 사보노자케. अह धोरोम गैयिनि सुग्रा गैया मा गैया अरजाया अराथ' जाखाया नोंगुमै अ आरे माबा फाग्लि खुगाया बे नोंदानखौनो गानलांथ'दो उनाव गाव सुनानै हरथों खोख्लैग्रायानो थांगांसैदो थांदो फै रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय
बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला मेगना बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला थुम थुम आबुं बिखाया बांग्रिसो मावबाय थागोन ना लाइजामनि गेजेरजों ना मेथाइनि गेजेरजों नोंनो आं फोरमायबावनो आं दि नोंखौ सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय सिमां आफा आय' सानजौआखैसो नंखो नामा बे गथ'आलाय सिमां सिखाद' सानजौबाय सिमां आफा माथो आइसोलाय मालाय फिसा हिन्जावफ्रा गाव खाफाल गाव ग्रें ग्रें रायजो जाहैजोब्बाय नोंहासो बिमा बुरिनि आखाइनि संनाय खावनाय जाबाबो थोला बुजिबाय आयै नोंनो बिहामजो नांसिगौ नङा होमबा नाङाब्ला ना जानो लोंनोनो गैया ना न' बाङानो गैया जाबाय आयै जाबाय फुंजानि जात्रा नास्ति दाख्लामसै फुंजानि जात्रा नास्ति जाजानो बायोब्ला मा बार नङाबा गथकसो हमनोसै आं गथक थथक बाद हो आयै साया हरग्रोदो एसे खर' गुसु खालामनानै लाग्रोसां ना सोरनो मालाय बेसे गोबाव दंबावोहाय बिफायाबो बिहामजोनि हांमा थालांबाय आंखौबो हांमा दोनदो नों इसिबां दुखु गोनां बाथ्राखौ बुंखो नों आयै र' गाबोननिफ्राय ओंखाम थफ्ला लाखानानैसो नागिरजेनसैबो आं आयै खेलाल'सो नोंना खेला नङालै आयै नोंनो ओरैबादि नायनो मोजां ओरैबादि मावथि ओरैबादि दोन नाङा आंनो नोंनि ओरैबायदि बिहामजोखौ संनो खावनो गोरों न' बां बेंनो गोरों मोनब्लानो जागोन आंनो जागोन आयै जागोन नों लुबैनाय बादिखौनो मोनगोन बिग्राय फै सिङाव हाबबो जिरायबाय थाला आं नैबेखौ ओरैनो होलांथावथावसो फैदों न' सिस्टार हरफादों है मानोथो माब्लाबा थांबा लाबोफागौमोन ना आं आच्छा थांदिनि दे
जिरायलांलाबो आयं थानायाव इमारजेन्सि खामानि दं आयं देनां बिहामजोफोर मोनबा खारबाय बायब्ला बेबादि खाग्रा बिहामजोखौ लाबोखायाबोलै आयं सिमां आदा मिथिस' हाया नोंखौ नुजेननाय लोगो लोगो आं मानो इसेबां लाजिनो ओंखारा सिमां आदा फोलानानै मा मुलाम्फा थारैनो नोंनि मुहिनि गोनां मेगननि जिलिदा आंनि बिखायाव हाबनानै गानो रोङै गाराय जाखोमानानै थाबाय आदा लाइजाम नङा बियो आंनि बिखानि गारायनि प्रेसक्रिप्सनसो जाय प्रेसक्रिप्सनाव लिरनाय मुलिनि मुङा लाइजामनि फिननाय हरगोन दा नेनानै नोंनि दायनिगिरि निबासि अनजालिनिबा प्रेसक्रिप्सनाव लिरहरनाय बादियै मुलिजों लोगोसे आंनि दुंब्रुद गुस्थिनि खुदुम